खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि गुड बड'लेण्ड चेनेलाव बरायलायबाय। लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि खाथियाव मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय आरो जायखौ जोङो कमेडियान किं होननानै मिथियो। फैलाजे बरगयारी जायखौ जोङो फेस्ला फावखुंगुर होननानै मिथियो। जाय बिथांनि भिडिअखौ नायोब्ला बिथांनि कमेडि भिडिअफोरखौ नायोब्ला बिथांनि फाव खालामनाय दा फेस्ला खालामनायखौ जोङो नायोब्ला ओरैबायदि इन्टारेस्टिं नांखायो। ओरैबायदि माने बिथांनि फाव खालामनाय बिथांनि डायलग होनाय बिथांनि कमेडि खालामनायफोरखौ नायोब्ला जों नायनानैनो माने अहाया ओरैबायदि माने मिनिथाव जाखायो। बेजों लोगोसे गेजेर गेजेर बिथाङा फाव खालामनायजों लोगोसे माखासे मेलफ्रावबो फैनानै ओरैबायदि मोजां बाथ्रा गावनि फेस्लानि गेजेरजों कमेडिनि गेजेरजोंबो मोजां बेसेनफोरखौ जाय फरायसाफोरनि थाखाय बांसिन बाथ्रा बुङो। बिथाङा दानि थासारिखौ नायनानै बिथाङा मा बाथ्रा बुंदों दा बेखौनो दिनै आपडेटखौ लानानै फैदों नोंथांमोननि खाथियाव आं शेयार खालामनो नागिरदों। लोगोफोर रायजोफोरनि गेजेराव आं फैलाजे सारा मा बाथ्रा बुंदों बेखौ आं बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। फैलाजे बरगयारी सारा मा बाथ्रा बुंदों बिनि गासैबो डिटेल्सखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांगोन लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। आरो सिगाङाव जोंनि गामियावबो फैदोंमोन बिथाङा जोंनि गामियाव फैनानै ओरैबायदि बेसेन गोसा बिबुंथिफोरखौ होलांदोंमोन जाय फरायसाफोरनि दानि थासारिखौ नायनानै बिदिनो नैबे भिडिअआबो दायो एसे भाइराल जागासिनो फैला सारनिया। दा बिथाङा मा बेसेन गोसा बाथ्राफोरखौ बुंदों मा बेसेन गोसा बिबुंथिफोरखौ बुंदों बिनि गासैबो डिटेल्सखौ बे भिडिअनि गेजेरजों नायलांनो थानोसै लोगोफोर। बिदिब्ला भिडिअखौ गोबाव खालामालासिनो फैलाजे बरगयारी सारनि बेसेन गोसा बिबुंथिखौ नोंथांमोननो आं शेयार खालामनोसै लोगोफोर। बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ। जोंनिया गथ'फ्रा दानिया थाब गाज्रि जायो। क्लास 8आवनो जौ फाग्ला जायो, क्लास 9आवनो देनद्राय जाग्रा जायो, गान्जा सोबग्रा जायो, हिन्जाव फाग्ला जायो, बाइक फाग्ला जायो। खारना मा? जाहोना मा? जाहोना रावबो नङा, बिमा बिफायानो बिनि जाहोना। जोङो गोदो उन्दै समाव जोंनि समाव सान हाबनायनि आगोल फरायनाय टाइमाव जुदि जों मोनहैया जोंनि बिखुङा बेरलाबखायोमोन। नंगौना? जोंनि बिखुङा बेरलाबखायो सान हाबनायनि सिगां जुदि न'आव मोनहैयाब्ला। दा जों मा नुयो? दा जोंनि फिसाफ्रा हरनि 12टा, हरनि 2टा, 2:30, 3टायाव न'आव फैयो। फैगोना फैया? हरनि 3टायाव न'आव हाबफैयो जोंनि फिसाफ्रा। अखानायै बे गथ'आ 12टासिम उन्दुयो। बिमा बिफाया खिन्थु जेबो बुङा। कुनु दिन सोङा बिमा बिफाया दिनै मोनायाव 3टा बाजिसिम नों बहा दङमोन? सोङा, कुनु सोङा। बरनसे बे गथ'आ अखानायै 12टायाव सिखारनानै मा बुङो बिमाखौ? मा होनो बुजिखोनो मोना। मा होनदों फाग्ला? न'आव थाव गैयालै, बाइकआव फैसा दानि बाइकआव थाव सोनो फैसा गैया। थाव सोनो फैसा गैया ओइ बिफा, ओइ फिसालानो फैसा नांगौनो, बाइक खरसायाव दं 100 लानानै थांलायबाय, गिदिंहैलायबाय। ओइदिनखालिबो हरनि 3टा। अखानायै जेबो बुङा। मानो मोजां जानो बे गथ'आ? मानो डक्टर जानो, मानो इन्जिनियार जानो बियो? बेनो जौ फाग्ला, बेनो हिन्जाव फाग्ला, बेनो बाइक फाग्ला, बेनो ड्राग्स एडिक्टेड। नंगौना नङा? दा जोंनि अबस्थाया एबायदि। दा नोंथांमोननियावथ' बेयाव फांसन दङ, नोंथांमोननि जायगायाव मा जायोथ' आं मिथिथ'ला। जोंनि जायगायाव फांसना जायो सिमलायाव। नायनो फैयो सालबारिनि, पाठसालानि खोलानि, मुसलपुरनि। सोर? खिबुनाव साफा हिन्जाव। गावनियाबो बे गोसथोनायजोंनो समान खानाया। ओरैजाय मोखांफ्राव माबा दादेरनानै लानाय थाथु माबा माबि। ओरैजाय सलायबोयो बाइकखौ। नायबानो गाथाबनो दोनसै नामा मोनलायलाङो आंहा। मोखां गोथौ, खुगा गोसोम, खोमा गुस्थि गोसोम बेरग' दाखंखर जाय। बाइकआ बिराद गिदिर, सलायबाथाय मोख्रा सलायनाय बायदि नुयो बाइकखौ। बांद्राय बाइक सलाय होनदेखाबाय जानाना। बिसोरो बे फांसनाव फैना मा खालामफैयो?
फारसेथिं जौ बथल फारसेथिं सिगारेट लाग' खाथियाव सोर गिदिर मानसि दं बेजों जेबो सोमोन्दो गैया अभद्र मिथिबाय बे गथ'आ मानो डक्टर जानो आरो बे गथ'खौ बिमा बिफाया अखानायै सोङा हरनि 3टासिम बहा थालायामोन सोरबा खोन्थाफैयोब्ला खोन्थाग्राखौ उल्था रागा जोङो बेबायदिजों खुनुदिन जोंनि फिसाया मोजां जानाय नङा आरो नोंथांमोननि न'खरावबो जेबो सोलायनाय फैया चेन्ज फैनाय नङा नोंथांमोननि गामिनि न'खरफोरनि जारिमिनखौ बोदलानानै नाय नोंथांमोननि गामियाव दिनै जुदि सोरबा खामला मावनानै जाग्रा दङब्ला थेला बोनानै जाग्रा दङब्ला बिनि न'खरा थांनाय 100 बोसोरनिफ्रायनो थेला बोखाबाय थादों खामलाबो मावखाबाय थादों आं बुंदोंआखै जे हायार सेकेन्डारियाव फरायोब्ला लेखा रोङा आं बेखौ बुंनो नागिराखै दानिया खोथाया जाबाय मा हायार सेकेन्डारिनिख्रुइ बै प्राइभेट कलेजा न'नि खाथिसिनाव नांजाबनाय न'जों कारना मा हायार सेकेन्डारियाव फरायनो नागिरनाया बेयाव मानो फरायनो नागिराखै कारना जाहैबाय मा बे प्राइभेट कलेजाव फरायोब्ला क्लासाव रेगुलार एटेन्ड जानांगोन डिसिप्लिन मेनटेन खालामनांगोन फरायनाया बारा जागोन कारण एग्जामानि एग्जाम जाबाय थायो क्लास एग्जाम जायो इउनिट एग्जाम जायो दा ओंखायनो बियो एडमिसन लाया गतिके अखानायै थांबाय आङो सानथाम उनाव आङो थांबाथाय आंनियाव थारमाने गारियावनो इसिं गोलाव थुंग्रि थाखायोलै दाबो दंखायो गारियाव ओंखायनो जानला मेनला एदावखानो आंखौ लामाफ्राव लाखिना गारि बे थुंग्रिखौबो लांफाखादो आङो लांफानानै सिथ्लायाव थुंग्रिखौ दिहुननानै ओरैजाय होलिनाथाय सियाराव जना ओइ ओंखारबो दंना गैया नोंलाय ओंखारबो ओंखारबोआ आं हमना लायनांगौना नों ओंखारबोगोन होनबाथाय दसे उनावहाय माबाला आयं क्लासबो जाथ'वाखै नालाय ओंखायनो आङो मानो लाथ'वाखैलै आयं सबनियासो लानो नागिरदों क्लासबो जाथ'वाखैलै आयं जाबाय मोजांबासो मोजां नङाबा गोदना जगोन बे आं बेनि उनाव एडमिसनखौ लाबाय दाना खोथाया मा जाय गथ'आ मेट्रिक पास जानायनि उनावहाय बिमा बिफाखौ बुंबाय जे आंनो मबाइल नांगौ 50,000नि 1 लाखनि आंनो बाइक नांगौ 2 लाख 3 लाख 2.5 लाखनि जाय गथ'आ बेबायदि बुंबाय दाखालि मेट्रिक पास जानायाव ओइ दिनखालिनिफ्रायनो बे गथ'नि लाइफआ धंस जाखाबाय 90%निया कारन जों बेखौनो नुबाय दं नंगौना नङा मेट्रिक पास जानायनि उनावनो बिबाय बियो आंनो 50,000नि मबाइल नांगौ 3 लाखनि बाइक नांगौ ओइ दिनखालिनि जोब्बाय बे फिनिश दा बेखायनो साबधान बे बाइक बे मबाइला जोंनि इयुन जोलैखौ जोंनि फिसाफोरखौ धंस खालामगासिनो दङ दाना बाइक दाम गोसानि मबाइल दाम गोसानि बिनायनि दायनिगिरिया खिन्थु बे नानि मोननियाव थायो एसे सिख्लाफोरनियाव तारमाने बिसोरो मा होननानै सानो बाइक दाम गोसा मबाइल दाम गोसानि लाबासो सिख्लाफ्रा गोसोथोयोलै साननायफ्रा बेबायदि नंगौना दा ओंखायनो बिसोरनो दाम गोसानि बाइक दाम गोसानि मबाइल नागिरो आरोखि ओंखायनो गोसोआव लाखि जारौमोन सनाफोर नों जायखौ दा गोसोथोदों बाइक दाम गोसा मबाइल दाम गोसा लाग्राया बे जौबो लोङो बे लेखा फराया मिथिबाय आरो बेजों हाबा जानांगौबा नोंनि लाइफआ धंस जाबाय मिथिबाय बेखायनो आं बुङाखै दे गासिबो बाइक लाग्राफ्रा गाज्रि होननानै सेंग्राफ्रा गाज्रि मोनलायगोन बांसिनानो दा ओंखायनो आङो बुंदों जोंनि लाइमोनफोरखौ नैबे बुब्लिया नैबे टाइमानो जाहैबाय गावनि जिउखौ दानायनि मोनसे बेस्ट टाइम गावनि जिउनि लामाखौ दानानै सोरजिना लानायनि साबसिन समय बेनिफ्राय आरो साबसिन सम गैला बे बारग'लाङोब्लाथाय ओजोंहाय गैलिया दा बेखायनो बे समखौ आद्रि दा खालाम बेबायदि बैसोआव नोंगौ खालि रंजा बाजा आला दिङा ओरै ओरै देखायनोखौल' लुबैयो दा खोथाया जाबाय मा
रंजाबाय था बाजाबाय था बिफायानो बाइक होदों बिफायानो मबाइल होदों थाखा फैसा गिदिंबाय था गिदिंबाय था गिदिंबाय था गोसोथोनाया इखो लाज्रांलाय इखो गारलाय इखो लाज्रां इखो गिदिंबाय गिदिंबाय था गिदिंबाय था गिदिंबाय था 28 बोसोर जाबाय 30 बोसोर जाबाय हाबा खालामबाय नङाबा सोरजोंबा हरफा जाबाय अखानायैनिफ्रायनो सेस दा जों इखौनो नुबाय दङ नोंगोना नङा देनाय दा बेखायनो होनदों खस्थ' खालाम 25 बोसोरसिम 25 बोसोरसिम खस्थ' खालाम आरोबाव 50 बोसोर आलो गोजोनै जा गारि मटर न' बां थाखा फैसा जेनिबो आंखाल गैया 25 बोसोर रंजा बाजा मोसा थाबाय था गिदिंबाय था जाबाय था लोंबाय था 50 बोसोरा गाबबाय था ना न' दं ना गारि मटर दं ना थाखा फैसा दं नोंगोना नङा देनाय बेखौ बैसोरसो फिल खालामनो हायो जोंसो फिल खालामनो हायो नोंसोर दा जेबो फिल खालामनो हानाय नङा हमदांनो हानाय नङा नोंसोरना खालि सिगाङाव जा नुदों बैखौ मोजां नुदों आंनो बेखौ नांगौ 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 आखल गैयाबाबो उनाव आखल फोरोंनो हागोन साननायफ्रा बेबायदि आरो